EM सायखं बसुमतारी सारा जायखौ जों बि सावरायग्रा होननानै आफादाव मिथियोमोन बे दिनै मोनसे बाथ्रा बुंथिनानै होदों खाम्फा बरगयारियानो मानि थाखाय बारदों बिनि सायावहाय नागिरदों बिदिफोर आं होनानै होदों गार्जेनजों गार्जेन जुदि थिग नङाब्ला गथ'फ्रा खारखायो बिनि सिगांबो गोबां गथ'फ्रा खारबाय मोनसे न'खराव गार्जेना जेनेबा हौवा हिन्जाव नांलायबाय थायोबो गथ'फ्रा दिल्ली बम्बे खारखायो निश्चय गार्जेननि गेजेराव बेफोरबायदि कनफ्लिक्टआ जादों आरो माबा मोनसे आइडिय'लजिकेल डिफारेन्सबो जानो हागौ बेनि थाखाय बिथाङा कम्फर्टेबल मोनाखै बिथांजों मावजाबनो जेनाखि दानि आवगोनि हाग्रामा बिथांजों बेनि थाखायनो बिथाङा गोदान लामा लादों होननानै आं सानो बेखौथ' मैया नुदों ससियेल मिडियायाव फेसबुकाव नुदों बिथांनि जेनाखि रेजिगनेसन लेटार बेखौथ' नुदों सानदों सिङाव मा जानानै दं बेखौ जोंबो सिन्था खालामदों निस्सय नोंथां सोंनाय बायदि जेरैहाय जोंनि दलाव फैयोब्ला जोंथ' मस्ट वेलकाम जोंहा अपेन दरा बयहाबो दंखायो बयनि थाखायबो खुला आरो बेयाव बयबो फैनानै मावनो हागोन आरो रायजो राजाखौ सिबिनो हागोन जों मस्ट वेलकाम जुदि जोंनि पार्टियाव फैयोब्ला आं सिगांनो बिथांखौ वेलकाम खालामग्रोबाय आरो आसा खालामदों जेनेबा जेनोखि दल बिथाङा ओंखारबोदों आरो गोबां मानसिफ्रानो फैबाय आरो फैगासिनोबो दं निस्सय लास्ट मुहूर्त समाव मा जागोन बे समासो खोन्थासिगोन बेखौथ' जों इन्टारनेल गावसोरनि इन्टारनेल कनफ्लिक्ट थानो हागौ बेखौथ' जों डाइरेक्टलि बे पार्टियाव गैयै हिसाबै जों बेखौ बुंनो हानाय नङा जिखुनु जा जों नुदों जे गार्जेनजों गार्जेन जुदि थिग नङाब्ला गथ'फ्रा खारखायो बिनि सिगांबो गोबां गथ'फ्रा खारबाय मोनसे न'खराव गार्जेना जेनेबा हौवा हिन्जाव नांलायबाय थायोबो गथ'फ्रा दिल्ली बम्बे खारखायो निश्चय गार्जेननि गेजेराव बेफोरबायदि कनफ्लिक्टआ जादों आरो माबा मोनसे आइडिय'लजिकेल डिफारेन्सबो जानो हागौ बेनि थाखाय बिथाङा कम्फर्टेबल मोनाखै बिथांजों मावजाबनो जेनाखि दानि आवगोनि हाग्रामा बिथांजों बेनि थाखायनो बिथाङा गोदान लामा लादों होननानै आं सानो 7 थारिखआव जयनिं जायोब्ला आं दहायनो बुंखाबाय मस्ट वेलकाम आरो जों वेलकाम खालामगोन बेखौ नेनानै दं आरो जों जयै खामानि मावगोन नुखाबाय नङा होमबा बिदिखौ माने गंसे न'खराव न'खरनि जुदि गार्जेनफोर नांलायलायोब्ला देरमेन बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलायलायोब्ला सोरबा सासेया दोरखागोन आरो खारखागोन बे बाथ्राखौ बुंनो आरोखि बा सोरबा माने फिसा फिसौफ्राबो दुखु मोननानै न'खराव नांलायबाय थायोबा खारगोन दा बिदिनो गोबां मानसिफ्रा दिल्ली बुंबाय खालामबाय आरो गोबां मानसिफ्रा दिनै बिपिएफखौ नागारनानै फैगासिनो दं बे खोथाखौ बुंदों आरो जुदि बिथाङा बबे दलाव हाबगोन मागोनि बाथ्रा बुंनायावहाय बिथाङा स्पष्ट बाथ्राखौ बुंना होदों कि माने इउपिपिएल दलाव फैयोबा मोजांनि बाथ्रा आरो बेखौ मस्ट वेलकाम बे आरो दिनै नों नाय खाम्फा बरगयारि सारखौ रावबो गाज्रि मोना नोङो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो गाज्रि मोना बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो गाज्रि मोना सोरबा कंग्रेसनि दैदेनगिरिफ्राबो गाज्रि मोना सोरबा बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो गाज्रि मोना मानोना बिथांनाव दैदेनगिरिनि गुन दं बिथांनाव रोंगौथि गियान दं बिथांनाव टेलेन्ट दं मेलेम दं बुद्धि दं गियान दं जायनि गेजेरजों बियो गोलाव सम डेपुटि चिफ हिसाबै बिटिसिआव खामानि मावबोबाय आरो दिनै उइलिंलि गाव गोसो जानानै माने बिथाङा दिनै पार्टिखौ नागारबोबाय आरो इउपिपिएलआव हाबो ना बिजेपिआव हाबो ना कंग्रेसआव हाबो बेखौ गावसो डिसाइड खालामगोन नङा होमबा बेहाय नों सोरबा बुंबाबो जानाय नङा आरोखि गाव माजों चइस खालामदों मा दलाव माने थायोब्ला रायजो राजाफोरखौ सिबिनो खाबु मोनगोन रायजोफोरखौ अनसायनो खाबु मोनगोन बे माने माखासे मानसिफोरनाव मोनसे सिमां थायोना मोनसे ड्रिम थायो जेरै गोबां थाखा फैसा गोनां जानाय मानसिफ्राबो थाखा फैसाखौथ' नांला बयनावबो दंखाथारसै माब्रैबा माने थाखा फैसाखौथ' नाङा नालाय रायजो राजाखौ सिबिनो मोनगोन नामा रायजो राजाखौ सिबिनो माने खाबु मोनगोन नामा अबेबा मोनसे दलाव थाङोब्ला बे सुजुग आरो सुबिदाखौ नागिरो आरो बयबो मानोना थाखा फैसायाथ' देरसिन नङा नालाय थाखा फैसायाथ' जाखाजोब्बाय गावनि थाखाय थोजासे जाखाबाय थेवब्लाबो एसे दैदेनगिरि जानानै गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ जाय गामि सिङाव सरासनस्रा रायजो जाबोनाय बिथांमोनखौ सिबिनायनि खाबुफोरखौ मोना नामा बेखौ दैदेनगिरि सारमोना नागिरो आरोखि बिनिखायनो जोङो सोरबा दैदेनगिरिफोरखौ बिगाब बिगाब बखिनायखौ आं मोजां मोना आरो आं सिगाङावनो बुंदों आंबो बे भिडिअआव बानाया खिन्थु मालाबा आङो बुंब्लाबो आं बेफोरबायदि बाथ्राखौ आं बुंद्राया आं मानोना दुखु मोनखायो माने बेफोरबायदि बुंनो हानाय जोंनाव केपासिटि गैया एबा जों बिथांमोननि मानोना जों दिनै बायहेरायाव थानानैसो जों नुहुरगासिनो दङ नङा होमबा दिनै सोरबा रायजो राजाफ्रा सोरबा दैदेनगिरिखौ माबा बुंदों दिनै सोरबा बबेबा खनानिफ्राय दैदेनगिरिफोरखौ माबा बुंदों खाम्फायानो जा प्रमद बर'आनो जा
हाग्रामा महिलारियानो जा बा सोरबा दैदेनगिरियानो जा बिथांमोनखौ दिनै गामिनि रायजो राजाफ्रा सोरबा माबा बुंब्लानो मै होफायो आरोखि बुंफायो सोरबा ओरै माबा मोनसे बुंबानो बुंफायो थारमाने सोंखारिफायो खिन्थु गाव नालाबो मोनथिया एबो मोनथिया बिबो मोनथिया खिन्थु बिथांमोन जायफोरनाखि ओरै बुंगासिनो बुंदों बिथांमोना खुनु प्रेक्टिकेलि खामानि मावग्रा मानसिबो नङा खिन्थु बै दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि प्रमद बर' खाम्फा बरगयारि सार बिस्वजित दैमारि सारमोन इमानुएल मोसाहारि प्रबिन बर' बा इउजि खावग्रा ब्रह्म बे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर लिडार्सफ्रा दिनै प्रेक्टिकेलि बिथांमोना दिनै जायगायाव थानानै खामानि मावगासिनो दं दा बिसोर मिथिगौ बबेजों मा मावोबा हेंथा जादों बबेजों मा मावोबा हेंथा फैगोन बबेबा मोनसे बाथ्राया बुङोबा बबेबा हारि जाथिनि थाखाय बिसाक्सु जागोन नामा सरखाराव थानानै बे आरो दा नों गोदो एबसु थारावसो जों बुंनो हायोमोन दाथ' नोङो राजनितियाव थाबा बुंनो हायाना मानोना बेहाय बहुत उसुबिदाफोर फैयो मानोना राजनितिकआ एबा सरकारा अबेबा मोनसे सिंगोल जाथिनि थाखाय नङा दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्राथ' सरासनस्राफ्रा मिथिया बेनिखायनो सोरबा देवानि सेरेबफ्रा गामि सिङाव बुंबानो हाय एकदमबारे बेखौनो हय होननानै गावजों गाव जों फुरा क्लेसिं जानोसै आरोखि जोंनि गामि सिंनि थासारिफ्रा बेफोर आरो दा गतिके दिनै सायखं बसुमतारी जे बाथ्रा बुंदों बे जानोबो हागौ नङा होमबा हयथ' जेरैबायदि सानदोंमोन खाम्फा सारा हाग्रामा साराबो बेफोरबायदिजों गनाया बेबो गावनिखौल' खोथा नङाबा माने मानिया जानो हागौ दिनै नों नाय दैदेनगिरि मोजां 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 दैदेनगिरिफ्रा दिनै इपिएफआव दंबावो नामा ओंखारजोब्बाय बिस्वजित दैमारि थांबाय इमानुएल मोसाहारि थांबाय बिहा दा फैफिनबाय प्रबिन बर' थांबाय फैफिनबाय खाम्फा बरगयारि दिनै थांबाय आरो सोरथो दंबावो जेनेबा दा जोङो मेगन खेबनो हायोबा दा सोर सोर दङ होनना बुङोबा बिपिएफआव मोजां दैदेनगिरिफोर होननानै बुङोब्ला नों माने मोजां प्लास माने गागि दैदेनगिरिफोर होननानै बुङोबा प्रमिला रानि ब्रह्म मेडाम दङ ओमफ्राय हाग्रामा महिलारि सार दङ आरो सोर दंबावो गैलानो बे आरो बाथ्राफ्रा दा बेखौ नुनानैनो दिनै बुजिनो हाखाबाय रायजो राजाफ्रा जे थारैनो दिनै गोबां मानसिफ्रा बुंदोंबाबो बिटिआर गभर्नमेन्टआ गाज्रि आरो बियो मोनसे मा होनो भुवा मोनसे एग्रिमेन्ट होननाया बे नंखाय जानो हागौ आरोखि जुदि नंखाय मोनब्ला दिनै मानोथो लोब लोब मानसिफ्रा दिनै इउपिएफआव जइन जादों जों बेखौ नायनानैबो जों नोजोर होनो हायो आरोखि दा बेखिनि मोन्दांथिफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय खिन्थु आंनि मोन्दांथिजों नोंथांमोननि मोन्दांथिफोरजों माने खुनु मोनसे समान नङाबो जानो हागौ ना आंनि मोन्दांथिफ्रा आंनि जायाबो जानो हागौ बा नोंथांमोननि मोन्दांथिया जायाबो जानो हागौ दा बाथ्राफ्रा बेयो आरो बाथ्रा स' गतिके जेखियानो जाया मानो फैबाय थानाय समावसो जोङो खिन्थामारगोन नङा होमबा सेप्तेम्बराव इलेक्सन जागोन सेप्तेम्बरनि सिगां आरो सोर माबायदि बबे हान्जानिफ्राय बेसेबां मानसि गुगायो जों बेखौ नुनो थांगासिनो दं रायजो नोंथांमोन स' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलजों मोजाङै माने नांथाबनानै थालांबानो जाबाय आरोखि बेखिनियानो